फुङाव गुदुं दै लोंनायनि हुदाया सावस्रिनि मुलाम्फाफोरनि थाखाय मख'जाथाव। फुङाव गुदुं दै लोंनाया सावस्रिनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां बे बाथ्राखौ बिगियानाबो गनायथिदों। लांदां उदै एबा उदै खालियाव गुदुं दै लोंनाया देहायाव माबायदि मुलाम्फा होयो बेनि सायाव दिनै नोंथांनो फोरमायथिनानै होगोन। फुङाव गुदुं दै लोंनायनि गुदि मुलाम्फाफोरनि मादाव मोनसेया जाबाय दोगोन खालामनायाव मदद होनाय। गुदुं दैया दोगोन खान्थियाव जमा जानानै थानाय दाखोर दाला आरो टक्सिनफोरखौ गलिनो आरो बोखारनायाव मदद होयो, जाय देहानि दोगोन खालामनायाव जेंना नुजाथिनायफोरखौ गैया खालामो। खालि उदैयाव गुदुं दै लोंनानै देहानि नेचारेल डेटक्सिफिकेशन बिखान्थिखौ बांहोयो। हरनि समाव देहाया बायदि रोखोमनि फाहामनाय आरो डेटक्सिफिकेशन बिखान्थिफोर खालामो आरो सिखारनायनि उनाव गुदुं दै लोंनाया हरसेनि गेजेरावनो देहायाव गोनांथि गैयै बेसादफोरखौ ओंखारहोनायाव मदद होयो, जाय लिभारनि खामानिखौ मदद होयो आरो हासुनायखौ बांहोनानै मोनसे गोग्गो हासुग्रा लामाखौ लाखिनायाव मदद खालामो। गुदुं दै लोंनाया मेटाबलिज्म आरो लिरथाय सामलायनायाव मोनसे मोजां गोहोम खोख्लैयो। गुदुं दैया देहानि बिदुंखौ बांहोयो, जाय दान्दिसेनि थाखाय मेटाबलिक रेटखौ बांहोनो हागौ। गोबां बिबांनि मेटाबलिकआ देहानि केल'रिखौ बांसिन गोख्रोङै बाहायो, जाय लिरथाय खमायनाय आरो सामलायनायाव बिहोमा होयो। फुङाव दै लोंनाया देहानि बिदुंखौ सामलायनाय आरो मेलेमारि दिन्थिफुंनायजों लोगोसे गोग्गो देहा लाखिनायावबो मदद होयो। गुदुं दै लोंनाया बिगुरनि सावस्रिखौ गोग्गो खालामनायाव मदद होयो। गुदुं दै लोंनाया मोखाङाव जानाय नानेखा, सिथर आरो बिगुरनि गोबां जेंनाफोरखौबो गैया खालामो।